गासैनिसिमबो खुलुमबाय जों बयबो मिथिगौ आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोनां प्रमद बर' सारा दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव इन्टार-सिटिल प्रिमियार लिग 2022 बेयो जागासिनो दङ। दिनै डिमाकुसियाव गेलेनाय मोनसे बादायलायनायाव जोंनि बिटिआरनि टीमा दिनै देरहासार जाबाय आरो फैगौ 23 खालार खालि क'क्राझारनि साइ स्टेडियामावहाय फाइनाला जानो थांगासिनो दं। बेखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बे फाइनालाव बाहागो लाहैनो थाखाय खावलायबाय। थारैनो जोङो जोबोद गोग्गानाय मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। बे टुर्नामेन्टनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ गेलेनो थाखाय थुलुंगा होनाय जादों आरो जायफ्रा आथिखालाव फुटबल गेलेगासिनो दं आरो जायफ्रा फुटबलखौ थांनानै थानायनि राहा हिसाबै लानो थाखाय गेलेगासिनो दं, थारैनो बिथांमोननो जों मोनसे गेदेरथार प्लेटफर्म होनाय जादों। जों आसा खालामगोन बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोङो साफा साफा हलिचरन नार्जारी, दुर्गा बर'मोन बायदि आरोबाव सोरजिनो हाबावगोन। आसा खालामदों गासै रायजो राजा नोंथांमोना जोंनि बिटिआर टीमखौ थुलुंगा होनो थाखाय फाइनाल गेलेनायाव बाहागो लाहैगोन बयबो फैगौ 23 अक्ट'बर क'क्राझार साइ स्टेडियाम।